खुलुमबाय गिबियावनो बयखौबो बरायनानै लाग्रोबाय BTC बिसायख'थिनि भट साननायनि दासिमनि बबे BTC बियाबनि भट साननायाव बबे पार्टीनि केन्डिडेट्सफोरा लिड लानानै दं आरो बेसेबां राउन्डसिम सहैखो बेनि बागै नोंथांमोननो फोसावनो लादों। आं गिबियावनो नोंथांमोननि सिगाङाव बुंग्रोनो सानखायो दे आं बे आपडेटखौ लादों मोनाबिलिनि 3:50 नोंथांमोना बयबो मिथिखायो थाद'नाय गैयाजासे भट काउन्टिंआ सोलिगासिनो दं होनना। दा नोंथांमोना जाहाथे आंनि फोसावनायखौ लानानै गोनो गोथो जाहाथे जाया, मानोना मोन्नैबो पार्टीनि आवगायनाय आरो खमायनायखौ नुनो मोनबाय थादों। दानिया फैदो मिथिनानै लानि माखासे BTC बियाबनि बबे पार्टीया लिड लानानै दं। 9 नं बनरगाव बियाबनि ब्रैथि राउन्डनि फिथाइ बादियै UPPLआ 197 भटनि फारागथियाव लिड लागासिनो दं, जेराव BPFआ मोनदों 5501, UPPLआ मोनदों 5698, BJPआ मोननो हादों 3718 भट। 6 नं कुसुगावनि ब्रैथि राउन्डनि फिथाइ बादियै BPF दोलोआ लिड लानानै दं, जेराव BPFआ 13298 भट मोननो हादों, UPPLआ 11682 आरो BJPआ 8739, BPFआ 1616 भटनि फारागथियाव लिड लानानै दं। 10 नं देबोरगाव बियाबनिफ्राय 5थि राउन्डसिमाव मोननाय गासै भटआ गासै UPPLआ मोननो हादों 12729, BPFआ मोननो हादों 11856 आरो UPPLआ लिड लागासिनो 873 भटनि फारागथियाव। 12 नं सालाकाटि बियाबनिफ्राय 3थि राउन्ड बादियै UPPLआ मोननो हादों 5283, BPFआ मोननो हादों 6146, BJPआ मोननो हादों 1622 भट। बेयाव BPF दोलोआ 863 भटनि फारागथियाव लिड लानानै दं। 14 नं चिरांदुवार बियाबनि 3थि राउन्डनि फिथाइ बादियै UPPLआ मोननो हादों 9283, BPFआ मोननो हादों 7595, बेयाव UPPLआ 1688 भटनि फारागथियाव लिड लानानै दं। बेबादिनो 16 नं निसिमा बियाबनि 3थि राउन्डनि फिथाइ बादियै UPPLआ मोननो हादों 9888, BPFआ मोननो हादों 10650, BPFआ 762 भटनि फारागथियाव लिड लानानै दं। बेराफारसेथिं मोन 40 BTC बियाबनि गासै बबे बियाबाव लिड लानानै दं बेखौ बुंनो थाङोब्ला गासै मोन 19 बियाबाव BPF दोलोआ लिड लानानै दं, UPPLआ मोन 11 बियाबाव लिड लानानै दं आरो BJPआ मोन 10 बियाबाव लिड लानानै दं, जेराव क'क्राझाराव UPPLआ मोन 3 बियाबाव लिड लानानै दं, BPFआ मोन 6 मासियाव लिड लानानै दं, BJPआ मोन 3, चिरां जिल्लायाव UPPLआ मोन 3 मासियाव आवगायनानै दं, BPFआबो मोन 3, BJPआ मोन 1। बेबादिनो बाक्सा जिल्लानिखौ नायोब्ला मोननै बियाबाव आवगायनानै दं UPPL दोलोआ, BPFआ मोन 3 मासियाव, BJPआ मोन 1 आरो बेबादिनो अदालगुरिनिखौ नायोब्ला UPPLआ मोन 1 मासियाव आवगायनानै दं, BPFआ मोन 6, BJPआ मोन 3। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन,
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।